हाब दिनैलाय मासे लेट जाखो नोंथां? उपाय गैया नोंथां साइकेल बोराइजों फैनाय खोथा लामा थारैनो सिन गबोबाय थायो। दे नोंथां जिराय। आच्छा नोंथां थांनाय बारनि जिलिद मुंनि सल'आ जोबोद मोजां जादोंमोन। हा दिनैलाय माथो सल' खोन्थानो सानदों? नोंथां थांनाय बारनि जिलिद सल'आ बेखिनियावनो जोबाखै। आं दिनैबो बिनि उननि बाहागो सल'खौ खोन्थानो सानदों। जोबोद मोजां खोथा। दे बिदिब्ला सल'खौ जागायदो। खोनासं बिदिब्ला। नेफारादा जिलिद हाबनाय बिखाखौ मालाबाबो सोलायहोनो हाफिना। जिना प्लिज आंनोबोथ' सोलायनो सम हो। बेनोथ' जोंनि गोरोन्थि। जों खनले खनले सोलायनो खाबु होनायावनो सोलायनायनि मुङाव बिनि ओंथिखौनो खोमानानै दोनो। जिना आदा आं मिथिगौ बिक्किया नोंखौ रैखा खालामदों, नाथाय बे नङा जे आं बिनि थाखायनो बिजों जुलि जानांगौ। आं नोंसोरनि खामानिखौ मुगैयो आदा। आंखौबो आंनि गोजोन लामा नागिरनो उदां होदो। आं आंनि गोसो बायदियैनो थांना थानो नाजागोन। बिक्कि बिनि थाखाय सरि आरो आंखौ रैखा खालामनायनि थाखाय थेंक्स। जालांनाय गासै जाथायफोरखौ बेखिनियावनो बावगारलांदो। बोखाना दोननाय हांखोखौ खोमोरबाय। सोर बे आंनि खामानि आरो आंनि फंबायखौ फोथाय खेबस खालामनाया? आदा बिसोर सानै। आं नोंनो फनाव खोन्थाहरखादोंमोन ना बि सासेना बिनानाव दंबावो होननानै। भेरि नाइस। नाउ लेट्स स्टार्ट द फार्स्ट मिशन। फंबाय थौ आवगायदो। थुदो आदा। दे आलासिफोरा जिरायदो। हा जावायसो जागोन नालाय सोर सासेयाथो जाखो? मादै नै बेनो आंनि फंबाया। खुलुमबाय मादै। खुलुमबाय। दे जिनाय साहाया लाबोदो। मादै न'खराव जुदि गासिबो राजि दंजोबोब्ला जेबो उसुबिदा गैयाब्ला जों दिनैनो लांफाखानो सानबायमोन। बे बिजनेसनि थाखायनो फैबाय थानो समखौनो मोना। आदैमोन आं हिन्जाव मानसियालाय माथो बुंबावनो। बिफायाबो दासिमबो सुटिखौनो मोनाखै आरो फारसेथिं बिदायाबो न'आवनो थाथारलिया। साननैसो सिगाङावसो गिदिर मोनसे जेंना जालांबाय। बेफोरखौ जेबो जिंगासो नाङा मादै। जिनाय न'खराव जेरैहाय थायो बिनिफ्राय आरो साबसिन गोजोनै थाहैनो हागोन। आलासिफ्रा साहा लोंदो। जिनाय नों मा बुङो बुंदो। बिसोरथ' दिनैनो लांफानाय बाथ्रा बुंदों। एसेबां हरखाबै? आं सानदोंमोन साननैसो थाबावनो। आदानोबो मोजाङै बाथ्राफोरखौ मोनथिहोनाय जायाखै। जिना नों जि बुङो बेनो जागोन दे। नों सानबेसे थायो थाथ'दो। आं गावनो फैनानै नोंखौ लांफैनोसै। बिदिबाबो जागोनथ'।
माबोरै दं बिकि? आंखौ सोंदों माबोरै दं? गोबां गोबाव जाबायमोन जिना नोंनि आन्दा आन्दा जानाया, नोंखौ नुयैया। नोंलाय माबोरैथो दं? आंलाय माबोरैथो थानो, मोजाङैनो दं। सम, बोथोर, गोसो बे मोनथाम सोदोबा एखे नङासै बिकि? नाथाय बुंनायनि ओंथिया? बिकि, आं नोंनिफ्राय गोजान, बेसेबांबा गोजानाव जानखारलांसिगोन। नंगौ बिकि, आं नोंनिफ्राय गोजानाव थांसिगोन। जानांगौ इसोरा जोंनि लोगो मोनलायनायखौ बिसिमल' लिरनानै हरदों। नाथाय मानो जिना? मानि थाखाय गोजानाव थानो? आं गुबुननो जुलिनि रादाय होबाय बिकि। मा? एसेबां थाबै? नों नोंनि गोसोखौ माबोरै सोलायनो हाखो जिना? माब्लाबा माब्लाबा खाफालनि लिरनाय हांखोखौबो सोलायना लानो गोनां जायो बिकि। जानांगौ इसोरा मोजां मोनज्लायनायखौ नोंजों लिरनानै हरदों, नाथाय जुलिनि रादायखौ गुबुनजों। नाथाय नों सानदों नामा आं दिनैखौ बावगारनो हागोन? बावगारदो, आं बे खोथाखौनो बुंनो फैदोंमोन। नोंनिफ्राय गोजान जानायाव आंबो दुखु मोनदों बिकि, नाथाय जों सानैजों गोरोबनो हाया, जोंहा फिउचार गैया। आं नोंनि माब्लाबाबो जानो हाया। गुड बाय बिकि। आयै जों थांनो ओंखारबाय। दे फिसा, मोजाङै मोजां थां। थांनोसै आयै। दे फिसा, मोजाङै थांना अनलायनानै संसार जाहैदो। आयै, नों मानो गाबदों? मा, आंखौ थांजानो लुबैयाखै नामा? बिदि नङा फिसा, आं सानदोंमोन दिनैनि सानाव नोंफा आरो नों दा थानायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन। आयै, नों जेबो जिंगा सिनाङा। आं आफाजों फनाव रायज्लायखाबाय। आरो आदाखौबो लामायाव लोगो हमनानै रायदावलांसै। दे आइ, मोजाङै मोजां थांदो। सम सम फैनो दाबाव। फैगोन आयै, आं जेब्लाबो नोंसोरनि खाथियावनो दं। थाथ'दो आया। दे फिसा, थां। सोरां, गारिखौ बेयावनो लाखिथ'लाय, आं आदाखौ रायदावना फैनि। नों थाथ'दे सोरां। औ दे। आदा, आं थांनो ओंखारबोबायमोन। थांनो ओंखारदों थांदो, आंहा नोंनो हरनो गोनां जेबो गैया। आंनो जेबो नाङा आदा, खालि नोंनि अननाय मोनबानो जागोन। अननाय? नोंनोथ' बुंदोंमोन नङासै गाव हारसिं थांना थानो नाजागोन होननानै? आंथ' नोंखौ बै समावनो उदां होखाबायमोन। बेयावलाय आंनि मानो अननाय नांबावगौ? थांदो। आदा, आं मानसि नङा नामा? आं नोंनि बिनानाव नङा नामा?
नों आंजों मानो मोजां रायज्लायाखै आदा? जुदि नों गाव हारसिं डिसिसन लानो हानाय जाबायब्ला बेयावलाय आंनि मानो गोनांथिबाव? थांदो। आदा! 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 बयबो खोनासं, आंनि फंबायनि खिथेर गारनांगौ समा फैबाय। दिनै बे सोराङा जिनाखौ बाथौ मन्दिराव हाबा खालामनो लाबोगोन। बेनो जोंनि बेस्ट अफ दा बेस्ट सुबिदा। लामा ससेयाव नोंसोरो बे सोरांनि गारिखौ एटेक खालामनांगोन। नाथाय बियो फेलेबसेबो मिथिनो मोननाय नङा जे बे खामानिया जोंनि एडभाइसआव जादों। खामानि जाखांनायनि उनाव बै जिना बिदानो फन खालामना खोन्थाहर बिकियासो बे खामानिखौ मावदों होनना। बेनि उनाव बेसोर सानैजों दावहा। डु इउ आन्डारस्टेन्ड? Yes, boss. माखौ सानबाय थाखो जिना? सोरां, आं दिनै मानोबा थांखांनाय जारिमिनफोरखौ फारि फारि गोसोखांफिनबाय थादों। आंबो बुजिदों जिना। नाथाय दिनैनिफ्राय नों आंनि, आं नोंनि। आं समाय लानानै बुंदों नोंखौ अराय सम रायजोआव गोजोनै लाखिगोन।
जिना नों थाथ'। औ दे। मा जादों बाय गारिया? गाज्रि जादों नामा? Hei, soर नोंसोरलाय? हगार सोर नोंसोरलाय आंखौ लांनो नागिरदों? सोरां! जिना हगार! बबेयाव लांनो नागिरदों नोंसोरो? जिना! सोरां! जिना! हगार! जिना! हगार सोर नोंसोरो? हगार! जों बिकिनि मानसि फैदों नोंखौ नुनो मा? थ' बर' खालामनो दाना जा अ महाराजा मा जादों? आंखौ मानो बुलाबायदों? आंनि बिनानावा माबा मोनसे जानांगौब्ला नोंनि बिखाखौ अफ्लंना जागोन आं। बिनानाव? सोर? आरो मा जादों? जिना आरो बेखौ नोंल'सो मिथिगौ। मोजाङै मोजां हगार हराब्ला फैगोन समा नोंनि थाखाय खैफोद लाबोनो हागौ। जिना? मा जादों जिनाया? बेथ' गोबावानो जाबायमोन थांनाया। जानांगौ जोंखौ सोरबा खैसार सादों। जिना! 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 जिना नों सोरां नों जेबो जायाखैथ' जिना? आं जेबो जायाखै। नों थार बाथ्रा बुंदोंना जिना? नों जेबो जायाखैथ'? औ सोरां आं थार बाथ्रा बुंदों। बिसोर आंखौ जेबो खालामाखै। आं मोजाङैनो दं। दा गाबसै जिना। बिसोर सोरां गासिखौबो मिथिजोबखाबाय। न'आवल' थुग्रोदो। हाब नोंथां, सल'आथ' जोबोद मोजांथार। लोगोसे गोसोआवबो जोबोद दुखु मोनदों। जानांगौ जोबथा सल'आव मोदैबो बोहैलांनो हागौ। मोजां नोंथां। आरो जेबोआनो जायाखै। नों खोनासंलांबायल' था। जोबथारनाय बाहागोआव मा जायो बेखौ उननि सारियावसो मिथिसिगोन। आरो नोंथांमोनाबो नायनो थाखाय नेनानै था।